हाग्रामा महिलारि सार माने जौगानाय हाग्रामा महिलारि सार माने फोथायनाय हाग्रामा महिलारि सार माने कमिटमेन्ट प्रमोद बर' माने थगायनाय इउपिपिएल माने जाख्ल'नाय इउपिपिएल माने मिसा खोथा बुंनाय दा ओंखायनो थांनाय बिटिसि इलेक्सनाव प्रमोद बर'खौ जोगारनानै इउपिपिएलखौ जोगारनानै जोंनो बिपिएफनो मेन्डेट होदों बिपिएफनो सरकाराव पावाराव लाबोबाय दा ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाखौनो गिदिरसिन रायजो राजाया गोसो जायोब्ला सरकार सोलायनो हायो रायजो राजाया गोसो जायोब्ला प्रमोद बर'मोनखौ गाज्रि लेभेलाव फेजेनो आरो मोजां लेभेलाव जोंनो बिपिएफनो पावाराव होबाय आरो बे रायजो राजानि मेन्डेट लानानै जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना रायजो राजानि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो एबारबो एमएलए इलेक्सनाव थांनाय बिटिसि इलेक्सनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै जेरैबादि मेन्डेट होबाय भट होबाय एबारबो एमएलए इलेक्सनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै जोंनि एमएलए कैंडिडेट बिथांमोना देरहाजोबगोन आरो बे ओनसोलाव जौगानाय बे ओनसोलाव डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय सुबिदा होगोन बेखौ जोंहा रायजो राजानि सायाव फोथायनाय दङ आरो रायजो राजाया फिन खनसेबाव जोंनो 15टा समष्टियाव बिथांमोना भट होनानै एनडिए कैंडिडेट हिसाबै जोंखौ देरहाहोजोबनानै दिसपुराव फाथायहरनानै बिथांमोनहा जौगानाय डेभेलपमेन्ट गोबां कलेज इउनिभारसिटि बानायनो गोनां दंबावो गोबां जोंहा डेभेलपमेन्ट खामानि मावनो दंबावो बेयाव जोंनो मदद होगोन बेखौ जों रायजो राजाखौ फोथायनाय दङ।